हाय हेल' लोगोफोर माइफोरा रानजोबथारबाय गैला सेस नुहुरनाय गामिया लाबदां फुख्रि गामि हाजो समायना हाजो नायदो लोगोफोर बैयाव क्लिमस स्कुल दङ अखा गैया देग्लाय अखा गैया माइआ ओंखारनो हालिया सेस मोनजानाय नंला मा जाबावगोन आरो बैथिं जयपुर दङ बै गामि नुहुरनाय जयपुर बै हाजोथिला हरै दङ कार्बि गामि बैथिं नुहुरनाया